बेयो इउपिपिएल दोलोनि थाखाय मोनसे गाहाम खौरां जों बुंनांगोन। बे कुमगुरि गामियाव जोङो पकेट मिटिं खालामनायजों लोगोसे दिनै बे गामियाव थानाय जेसेबां आदिबासि ग्रुपनि उराव मानसिफोर दङमोन बाव जेसेबां उराव मानसिफोर दङमोन बिथांमोना गामि हलैनो जोंनि इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय आरो जगदान जानायनि एकमात्र कारणानो जाहैबाय जिहेतुके बे सरकारा बे सेन्ट्रेल स्टेट आरो जोंनि बे बिटिआर सरकारा मानसिफोरनो गोबां आसुनिफोर बाव होनाय जादों। आसुनिजों होनायजों लोगोसेयै जोङो जे समावहाय बेहाय असान्ति परिबेस मोनसे दङमोन दिनै सान्तिनि मोनसे परिबेसा फैबाय। दा बिनिखाय बे सान्तिनि परिबेसाव बयबो खौसेयै खामानि मावनानै जोंनि ओनसोलखौ जौगाहोनांगौ, बिदा फंबायनि जे अनलायनाय भाब बेखौ जोङो लाखिबाय थानांगौ बेखौ नोजोर बोनानै बिथांमोना फैदों। बिथांमोना इस्सायैनो फैदों आरो बिथांमोननि थांखियानो जाहैबाय जाहाथे आरोबाव सान्ति आरो गोजोन आरो जौगानाया बे ओनसोलाव जायो। बे बिथिङै नोजोर बोनानै बिथांमोना जोंनि दलावहाय जगदान जाफैदों। जोंनि इउपिपिएल दोलोनि केन्डिडेट एबा एनडिएजों सापर्ट खालामजानाय मानगोनां जयन्त बसुमतारी बिथाङा फैबाय थानाय जे जोंनि लकसभानि बिसायख'थि बे जिहेतुके 7 तारिख मेयावनो भटदान जागोन। ओइदिनखालि जोङो मिजिंथिनो हायो एबा रायजो राजाफोरनि जेरैबायदि जोंखौहाय हेफाजाब होनाय जों दलावहाय जगदान खालामनाय बेफोर गासिखौबो नायोब्ला जोङो 70% भट लानानै जोङो एबार 1 नम्बर क'क्राझार लकसभा समस्तियाव जों देरहागोन आरो जोंनि खाथियाव सोरबा बबेबा दोलो प्रतिद्वन्दिता दं होननानै जों साना। मानोना जों जुदि मोनसे दोलोआनो 70% लायोबा एनादार 30%खौ गुबुन गुबुन दलफ्रासो बेखौ राननानै लानांगोन। गतिके जोंनि खाथियाव कोनो मोनसे बेबादि जोंहाय प्रतिद्वन्दिता खालामनो हानाय कोनो मोनसे दल गैया दिनैनि तारिखआव। गुबुन गुबुन दोलोआबो बेवहाय प्रतिद्वन्दिता खालामदों आरो खालामगोन, बेयो गणतन्त्र हादोर। नाथाय जोङो बे मोनसे खोथाखौनो होनगोन जिहेतुके गुबुन गुबुन दोलोनि बिजाथिफ्रा देरहाखाया। बेनिखायनो रायजो राजा बिथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, देरहाखायै बिजाथिफोरजों थाफानानै एबा देरहाखायै बिजाथिनो गावनि मुल्यबान भटखौ होस्लायस्लाय जाय जोङो एनडिए दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांनोनो भट हो आरो जोङो फै खौसेयैनो सान्ति गोजोन आरो जौगानायनि खामानि मावनि, अब्ला जोङो ओनसोलखौ आरो साबसिनै जोङो खालायसिननो हागोन। बेनो जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम मोनसे गुरै खावलायनाय। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।